खासियाबारि दुर्गा थानसालि फोथाराव जोङो साननैनि हाबाफारि लानानै बेवहाय जोङो DBCC थामहिनबा दुलाराय बाथौ फोनांजाब आफाद बेनि जोङो स्निथि खेब जोंनि जे बाथौ सान बे बाथौ सानखौ जों फालिदों। दा मैयानिफ्रायनो एसे फालिबाय लाबाय जों मैया फिसा ओरैनो एग्जिकिउटिभ ओरैनो जिरायखांनायनि उनाव दा जोंहा दिनैनि हाबाफारिया फुंनिफ्रायनो फिरफिला बिरहोनाय फिरफिला बिरहोखांनानै उनावहाय जोंहा गोथैसि बावनाय बेनिफ्राय बयबो गावबागाव हान्जानि बाथौ खुलुमनाय सोरबा आर'ज दङ सोरबा हयथ' आहुति दं जयग आहुति दं गावबागाव नेमखान्थिजों बिसोरो बेखौ फालिबाय आरो दा बेनि उनाव जोंहा हान्जा गिदिंनाय दंबावो बा हान्जा सुरखांनानै जोंहा मोनसे गेवलां मेल दं बा गेवलां मेलाव थिखानाय आलासिफोर दं दा बिथांमोना फैयोबा जों बेखौ जोङो गेवलां मेलखौ जोङो जागायजेनगोन आरो जोङो हागौमानि जोङो थाबै जागायनो आसा खालामदों मानोना जोंहा गोबांथार बाथौआरिफोर दं बेवहाय देग्लाय खिन्थु जों जोबोद गोजोननाय मोन्दों जोंजों बाव बाहागो लानाय मोननै बाथौआ जोंहा गोदानै सफैदों बे जाहैबाय जोंहा ब्रह्म बाथौ होननाय दङ बे ब्रह्म बाथौआ जोंजों देग्लायसो बेवहाय फैफादों आरो मोनसेया जाहैबाय जोंहा मंगलियान बैष्णबि बिथांमोनहाबो बेयाव बाहागो लादों जोबोद गोजोननाय मोन्दों बिथांमोनखौ जोङो गोजोननाय बावबाय आरो साबायखर होयो दा जोङो जोंनि बाथौआरिफोरनि गेजेराव जों खौसेथिखौ हागौमानि लाबोनो सानदों आरो जों जाहाथे बाथौ धोरोमखौ जोङो एसे जौगाखां महर गेवलां महर होनो हायो दा बेनि थाखाय जों बयबो खौसेथियैनो जों हास्थायदों आरो बेखौ जोङो जोंनि गाहाय थांखियानो जाहैबाय जों गासै बाथौखौ ज' खालामनाय जुथायनानै जोंनि थांखिया बे नङा DBCCनि बा बाथौ फोनांजाब आफादनि थांखिया बे नङा जे जों जोंनि निथिजों नैबेजों जों फुजा होनांगौ बा नैबेजों जों बाथौ सिबिनांगौ नैबेजों जों आहुति होनानै बाथौ सिबिनांगौ बेबायदि गैया जोङो जाहैबाय बोनथुमग्राल' जोङो आफादा जों बोनथुमनानै गावबागाव जे नेमखान्थिजों गावबागाव निथिजों फुजा होनाय बेखौ बिथांमोना खालामबाय थागोन खिन्थु जोंनि गेजेराव खौसेथि जानांगौ जों बेखौनो हास्थायदों आरो आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन जे बयबो जाहाथे जोंनि खौसेयैनो जोङो एना एनि गैयाजासे जों बे बाथौ सोरबा ब्रह्म बाथौ सोरबा नारायण बाथौ सोरबा बुलि बाथौ सोरबा बाथौ शिब संघ होननानै जों गावजों गाव जाहाथे जों बखिलायनाय बा जोङो खुगा फेनलायनाय बेबायदि जाहाथे जाया बेखौनो आं हास्थायदों आरो रायजो राजाखौबो आं बेखौनो खावलायगोन जोंनि गेजेराव जाहाथे गोजोन लाबोनो हायो मोनबेसे बाथौ आफादफ्रा दिनैबो बाहागो दा बेवहाय जोंहा गासै 15 बाथौ सफैनांगौमोन दा मोनथाम बाथौआ सफैनो हायाखै मोनसेया जाहैबाय त्रिशक्ति बाथौ बे बै चिरांनि बांगाल दबानि बिथांमोना एसे गोजानबो जायो बेयाव भक्त गैया ओंखायनो खोथा होदोंमोन खिन्थु फुंनि भागाव सफैनांगौआ बिस्रा एसे गोब्राब जादों दा ओमफ्राय मोनसेया जाहैबाय अजित बाथौ बेबो चिरांनि ओमफ्राय आरो मोनसे दंबावोमोन जोंहा बै गवालपारायाव बार'वा दल दंबावोमोन 12 दल बिथांमोनहा गासै बाथौनि बिथांमोनाबो 12 दल होननाय दंमोन बिथांमोनाबो सफैयाखिसै ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जोंनाव खाथि बे निर्मला बाथौ बिथांमोना सफैनो हायाखै आरो दा माखासेया जों सफैजोबदों